गोजोन्थों आंनि गोसो गोरबोजों बे बुब्लियाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। आङो बे समावहाय माखासे XNDP आरो इउनाइटेड फरामनि सुबुंफोरनिसिम खावलायनोसो आङो बे भिडिअखौ लाबोनाय जादों। नोंथांमोना जिसिबां हायो इसिबां बे भिडिअखौ शेयार खालाम। बे बुब्लियाव आङो बुंनो थाखाय आखायाव लानाया बेनो जाहैबाय मानगोनां बिर जोहोलाव XNDPफोर आरो इउनाइटेड फरामाव थानाय गासै सुबुंफोरनिसिम मानगोनां नोंथांमोननिसिम आङो बेखौनो बुंनो हास्थायदों। जोङो दिनैहाय गासैबो खोमोन दोंफ्रोमबो प्रमद बर'नि आखल गियान, इउजि ब्रह्मनि आखल गियान, बिसिनो मायेन बेफोरखौ मिथिगौखाय आङो दिनै बेखौनो आंनि बेक्तिगत स्टाडि खालामनायाव आङो बेखौनो मोनदों। आंबो गोरलै नङा रायजो राजाफोर स्टाडि खालामनायाव। आंबो दा नै रिसेन्टलि आङो 1.5 बोसोरसोनि उनाव आंबो पलिटिकेल साइन्सआव PhD डक्टरेट डिग्री मोननोसै। मानगोनां इउनाइटेड फरामाव थानाय आरो XNDPआव थानाय नोंथांमोन, आङो बेखौनो दिनै स्टाडि खालामनानै मोनदों। दिनै प्रमद बर'आ बै समावहाय जेब्लानाखि सरकाराव फैयाखैमोन हाग्रामा महिलारिखौ बुंदोंमोन। बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोनहा नायनानै बुजिगोन। नैबे ससे भिडिअ क्लिपखौ आङो प्रमद बर'आ मा बुंदोंमोन बेखौ आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोगोन। बिथाङा बुंदोंमोन दिनै XNDPफोरनि 6-5 जे जानानै थाबाय आरो माखासेफ्रा जेलाव जोबजानानै थाबाय। बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय हाग्रामा महिलारिया एसियाव थानानै मावनो गोसो जाया। बियो खालि गावनि पकेट आरो बिल्डिं बारायनायावल' बियो सानो होननानै बिथाङा ससियेल मिडिया आरो गोबां मिथिं दावथिंनि गेजेराव जों बुंदों। दा दिनैहाय बिथांमोनाबो गादियाव थानायनि गेजेरजों हाग्रामा महिलारि सार बिथाङा जेरै मावदों दाबो बिथांमोनहा गाज्रिसिन मावनायखौसो जोङो गादिनि थाखाय मावनायखौ जोङो नुनो मोनदों। नोंथांमोनहा बेखौ स्टाडि खालामनानै नाय। दिनै नोंथांमोनहा गासै XNDPआव थानाय आरो गासै इउनाइटेड फरामाव थानाय नोंथांमोनहा फुटफुलि लानानै आरो बेबायदिनो सेरखाय बेरखाय फुटफुलि गैया होननानै थानानै मुलाम्फा गैया। दिनै नोंथांमोनहा लामायाव ओंखारबोनांसिगौ होननानै आङो सानो। जायनि थाखाय दिनै बै समावहाय लामा सामायाव हस्रिखाव बोनायखौ प्रमद बर'आ मोजां मोनो। बिथांखौबो जुदि हस्रि खावोब्ला दिनै बिथांमोनावबो सेन्टिमेन्ट नांहैगोन। गबिन्द बोराइमोनहा दिनैहाय बिथांमोनहा दिनैहाय एसियाव गारियाव गाखोनानै दिनैहाय फेरेंगा रन्जित बसुमतारी बिथांमोना एसियाव गाखोनानै नोंथांमोननि गासै अबाक अभिजग मुंख्लंफोरनि जेबायदि खामानिखौ मावनांगौ बेफोरखौ गासैखौबो बावजोबलांनायखौसो जों नुनो मोनदों रायजो राजाफोर। आरो नोंथांमोना कमेन्ट खालामहर जुदि आंनि गासै बे बुंनाय आरो स्टाडि खालामनाया गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामहर। बेखौसो नुहुरदों मानि थाखाय आङो दिनै सेन्टिमेन्टआव नांदों। जोङो सिगांनिफ्रायनो NDPफोर बुंबाथाय जेबा गोसो क्लाब क्लाब मोनो। आंबो एसे नोंथांमोननिजोंहाय समावब्लाबो माइरं सेरसेब्लाबो मैगं दैसेब्लाबो आङो दैनानै माखासे NDPफोरखौ आंबो सहाय होबोनाय। NDP होनबाथाय ख्लां ख्लां मोनलायनाय बेबायदि हिसाबै आंबो सेन्टिमेन्टआव नांनाय NDPनि बर' हारिनि थै दंखाय आङो बेखौ स्टाडि खालामनायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो बेखौ बुंदों। दानो नोंथांमोनहा सब समाय बेबायदिनो मेम'रेन्डाम लाखानानै नोंस्रा जेबायदि नर्म्सफोर दङ बेफोरखौ A to Z गासैबो 1 नाम्बार एजेन्डा 2 नाम्बार एजेन्डा बेफोरखौ लानानै मानि थाखाय नोंथांमोनहा रिलि खालामदों। दिनै बेफोरखौहाय मुंख्लंनि थाखाय बेबायदिनो जोबथेसालियाव जोबजानायनि थाखाय सिगनेटरिनि थाखाय आरो दानो गोबांथार NDPफ्रा खामानि दामानि मोनै आरो बेबायदिनो जे इडुकेटेड इउथफोरा साख्रि बाख्रि मोनै खामानि मोनै बेफोर गासै खामानिफोरखौ लानानै नोंथांमोना लामायाव ओंखारनांगौ होननानै आङो आंनि बेक्तिगत हिसाबै आङो स्टाडि खालामो। नङाब्ला नोंथांमोननि अभाब अभिजग जे खामानि जे NDPनि थाखाय जे सान्ति सुक्ति जादों बियो माब्लाबाबो 10 बोसोर 20 बोसोर बारलांब्लाबो मावजानाय नङा।
बेबायदिनो भुटानाव नेपालाव बांलादेशआव थानाय एनडिबिफोरखौबो दिनैहाय बिटिआर सुक्ति जे खालामदोंमोन बेखौ बिथांमोनहा माब्लाबो गायाव नांनाय नङा मोदोमाव नांनाय नङा प्रमद बर' गबिन्द आरो फेरेंगा मोनहा रायजो राजाफोर आरो मानगोनां दिनै एक्स एनडिबि आरो पिस इउनाइटेड फरामाव थानाय गासै नोंथांमोनहा बेखौ स्टाडि खालाम आरो नोंथांमोनहा लामायाव ओंखारबो अब्लासो सब समय निउसाव नुब्लासो मिडियायाव नुब्लासो बिथांमोनहा गायाव नांगोन सावरायनो गोनां जागोन बिथांमोनहा दासिमबो प्लान पलिसिखौ लायाखै दाबो जोङो नुनो मोनदों बिटिआर एकर्डनि थाखाय आरो एक्स एनडिबिनि थाखाय जेबो पार्लामेन्टआव बाथ्रा दैखाङैखौ जोङो नुनो मोनदों जयन्त बसुमतारीखौनो होन जयन्त बसुमतारीया बर' दिलीप सयखियाखौथ' गुलिमार बिथाङाथ' थां बिनि बाथ्राखौ फोजोबनानै दोन बिनि बाथ्राखौ एखेबारे फोजोब बेथ' माब्लाबाबो गुबुन हारि हिसाबै बुंनाय नंखाया बेनो आरोखि बे गोरोन्थिया एबसुनि होननानै आङो साननानै लायो आरो एबसुआ मा खामानि मावगासिनो दङ आंनि नोजोराव आंनि स्टाडियाव नेक्स्टआव आङो भिडिअ लाबोनाय जागोन रायजो राजाफोर दानो नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम गासै एक्स एनडिबिआ खौसेथि जानांगौ नोंथांमोनहा सोरबा बिपिएफजों सोरबा कंग्रेसजों सोरबा इउपिपिएलजों गावसानानै कसना जानानै थानानै लाब गैया सिगां जेरै नोंथांमोनहा बेबायदिनो गेन्दा मैदेर गाग्लिनाय अखा दामब्रा हानानै गेन्दा जाबोनाय बेबायदि दैखौनो जयै लोंबोदोंमोन अन्थाइ मोनजालायनाय ओंखामखौनो जाबोदोंमोन बेबायदिनो नोंथांमोनहा आरोबाव नैबे बाहेरायाव थानाय मानसिफोरा जेलाव जोबजानानै थानाय आरो मुंख्लंफोरनि थाखाय सोमावसारजाबावनो आंनि फालकफोरा आं लुबैयो अब्लासो प्रमद बर' बिथांमोनहा गोसो माबायावहाय माइनावहाय नांहैगोन बा मोदोमाव नांहैगोन होननानै आङो सानो आरो प्रमद बर'आ मा बुंदोंमोन नोंथांमोनहा खोनासंनानै नायलां फार्स्ट टु लास्ट एनडिबिनि एकर्डखौ जानो बायोमोन हाग्रामा महिलारि मोना बे फेक दिनै एनडिबिनि लिडारफ्रा बेखौ मानि दा मानि आं मिथिया किन्तु बियो फेक कि एनडिबि एकर्ड दिनै नङा 2020 नङा 2050 बाबो एनडिबिजों एनादार एकर्ड जानाङा बेवहायसो हाग्रामा मोना दङमोन ओंखायनो थांनाय इलेक्सनाव एनडिबिआ सोरजों सोरखौ गावथारदोंमोन बिनि मोनसे लिस्ट होदों हाग्रामाया बे लिस्टखौ होनांगौनि दरखारमोन ना थांनाय इलेक्सनाव होदों ओरैखौ गावथारदों होननानै बर' हारिनि बेजों एबसुआ लोगो जादों होननानै दा बे टटेल माने बे 20 बोसोरनि जुदि 20 बोसोर नङा 17 बोसोरनि जुदि गासैखौबो नोङो टन्न डेटफोरखौ नायजोबोबा बबे स्पिचआव मा बुंदों बेखौ नायजोबोबा बेखौ एकदम क्लियार बियो कि एनडिबिजों मोनसे एनादार एकर्ड जानायखौ हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिपिएफआ लुबैयामोन मानो लुबैया लुबैयैनि आन्दोआव मा दङ एनडिबिजों एकर्ड जाबा हाग्रामाया मा खहा जागोन चन्दन ब्रह्मआ मा खहा जागोन प्रमद बर'आ मा खहा जागोन सोरबा एक्स वाइ जेडआ मा खहा जागोन एनडिबिआ हारिनि थाखाय नाङाखैमोन नामा एनडिबिआ हारिनि थाखाय नांदोंमोन मोजांखौ नों बुंगोन गाज्रिखौ नों गावनि होननानै बुङा गावनि दाय होननानै बुङा बे केरेक्टारा मोजां नङा जुदि सोरबा सासेया हारिनि थाखाय मावनो थांनानै बहाबा गोरोन्थिबो जाबाय बेखौबो नोङो एक्सेप्ट खालामनांगोन आरो बे खोथाखौनो आङो दिनैनिफ्राय 12 बोसोरसो सिगाङाव निउस लाइभआव सानसेखालि बुंदोंमोन जे आं ओरैबायदि पार्सन नङा ओरैबायदि मानसि नङा कि आंनि न'खरनि आंनि गामिनि आंनि जाथिनि सोरबा सेंग्राया गोरोन्थि मावगोन आं बेखौ माने आंबो आंनिबो दाय होननानै बुंफाना लाया आं एरायगोन बेबायदि मानसि आं नङा जुदि आंनि हारिनि सोरबा मानसिया गोरोन्थि मावदोंबा बेखौ आं मावनाय होननानै हमना लागोन आं आरो बेखौ कारेक्सन खालामनो नाजागोन हानायालागै कारेक्सन खालामनो नाजागोन दा मानसिफोरखौ आं लामा आन्दायनाय बायदि नुबाय सानैसो थांनाय समाव पुलिस मिलिटारिजों गावथारजानानै माजानानै जायगायाव थानो हायै आन्दोलन खालामबोनानै इसेबां खस्थ' खालामबोबाय नैबे बिराद स्टेबल टाइमाव जोंखौ रावबो आसिबो थुनो हाया दा होखारनायाथ' सिगिनायाथ' बादो रावबो आसिबो थुनो हाया दा जोंखौ बै समावसो मानो जोंनि साफा सानै मानसिफ्रा एसेबां माने इनस्टेबल जादों मेन्टेलि आं हमनो हायाखै नैबे समाव जों मोर स्टेबल जानांगौमोन आङो मोनसे खामानि मावनायनि उनाव बेखौ लोगो लोगो बावगारो आङो गोबां आंनि लोगोफ्रा बुङो बा नोंहाथ' दिनै बिराद खस्थ' जाबाय इमान गिदिर मास गेदारिं खालामदों सानसेया राजा लामायाव जिरायदों रेल लामायाव जिरायदों मोनाबिलियाव फन हरना बुङो नों रेस्ट लादो दे होननानै आङो मुभमेन्टनिफ्राय थांखांना न' सहैनायनि उनाव दुगैखांनायनि उनाव
आङो जास्ट 10-15 मिनिट हारसिंनो हय साइडआव थांगोन बहाबा लामाथिं नायगोन माबा नायगोन 10 मिनिटआव आं बावगारलाङो बेखौ व्हाट हेपेन इन लास्ट 24 आवार्स लोगो लोगो आं सानो जे गाबोन मा मावगोन दा जोंहा मोनसे एकर्ड जालांबाय बे एकर्डआ जोंनो मोनसे एचिभमेन्ट होबाय बे एचिभमेन्टआ दिनै नङा गाबोन बियो फैखागोन दा ससाइटिया बे अबस्थायावनो जोंहा दिनै 30 इयार्स थांबाय जोंनि आउटलुकखौ जोंनि मिशनखौ जोंनि भिजनखौ जोंनि नोजोरखौ कमप्लिट सोलायनांगौ दा बेवहाय नोङो दिनैबो जुदि आब' अनजालिजों आंजोंसो जुक्ति जालायनांगौबा आब' अनजालियाबो जुदि सासे मुभमेन्टनि लिडार जाबोबायबा आंबो जुदि गुसुं समनि थाखायबाबो नेहात मेलेमजोंबाबो साननैसो राजा लामायाव गसंफ्लांबायबा जुदि बिजों आंजोंसो नांलायनांगौबा आं जुदि आंनि बिफा बैसोनि सानसुमादाखौसो आं क्रिटिसाइज खालामनांगौबा आरो आंनि बिफा बैसोनि सानसुमादाया जुदि आंखौसो टारगेट खालामना लाबायबा बे जाथियाव बोरै जागोन जोंनि बिदा फंबायनि गेजेराव जाबोआखै होमबा आंथ' खुनुदिन गसंहैयाखै जे सानसुमादानि एगेन्स्टआव कि नों नैखौ मावनाङा मानो गसंदों आङो आइ रेसपेक्ट हिम आइ अनार हिम खालि नैबे एकर्डआव बियो थाफानो मोनाखै माखासे कन्डिशन फैदों सिटुएशन फैदों जोङो नैबे समनि खामानि मावग्रा मानसि हिसाबै बे सिटुएशनखौ जों बुजिगोन 93 खौ जों बुजिया बै समाव जोङो टटेल मेकानिजमाव जों गैयामोन 2003 आव जोंखौ इनभल्भ खालामाखै जों बेयाव यां माने सेन्ट्रेल एबसुआव आं निउ कामारमोन आरो जों लुबैयाखैबो एन्ड आइ नेभार कुइसन आं जेब्लाबो सोङाखै मालाबाबो सोङाखै कि बिटिसि एकर्डआ गाज्रिमोन बिएससि एकर्डआ गाज्रिमोन किन्तु जेला सोरबाया बुंनो गोनां बुंफैयो अब्ला कम्पारेटिभ मोनसे स्टाडि होनो गोनां जायो आरो दिनै जोबोद दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय नैबे जि सानब्रैनि एसेम्ब्लि जादोंमोन बे बर'नि हिस्ट्रियाव बिराद गाज्रियै लिरनाय थासिगोन बर' कसारि काउन्सिलनि थाखाय गोबाव सम आन्दलन खालामबाय इउबिपिआ जों एबसुजों जेबो संघात गैया किन्तु खोब जों फ्रेन्डबो जायाखै एबसुआ मानोना बै समाव एबसुआ गावहा मोनसे मिशन भिजन दंखायो एबसुआ 100 बोसोर मावनाय बर' जाथिनि मिशन भिजन दङ बेखौ दिनै जुदि लाइन टु लाइन फरायना होयोबा मालाया मिथिबा गाबोन खामानि मावनो हानाय नङा सब एबसुखौसो आसि थुयो आं क्रिटिसाइज खालामाखै दिनै सेपारेट डाइरेक्टरेट जाफैबाय 5 बोसोर सिगाङाव हपलेस जाबायमोन जोंहा हपआनो गैलियामोन सेपारेट डाइरेक्टरेट जागोन आं बै समावनो सानदोंमोन न बेथ' जेबो गिदिर जिनिस नङा जाथारनांगोन बेयो दिनै जाफैबाय आरो आं बेखौनो बुंनो नागिरो नांगौबा राजखान्थि गारगोन किन्तु हारिनि जिनिसखौ खुनु ओरै जानायखौ आंबो सह्य खालामनाय नङा राजखान्थिया गिदिर जिनिस नङा पावारा गिदिर जिनिस नङा उइदाउट पावार जुदि जोङो मोनसे एग्रिमेन्ट खालामनानै एसेबां इउनिभार्सिटि लाबोनो हाबायबा एसेबां एनआइटि लाबोनो हाबायबा मेडिकेल कलेज लाबोनो हाबायबा आरो कन्स्टिटिउसनेल बाथ्रा रायलायबाय थादों खुनु कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट गैया बे एकर्डआव होननानै आर्टिकल 280 नि एमेन्डमेन्ट जागोन आर्टिकल 280 नि एमेन्डमेन्ट बेयो बिटिसिनि समाव जायाखैमोन बिटिसिआ 6 शिड्युल बेवहाय डाइरेक्ट फान्डिं नांगौ बै समावनो सानदोंमोन किन्तु डाइरेक्ट फान्डिं मोनैनि थाखाय एखमबा कंग्रेसजों गाज्रि जायोबा हाग्रामा बिथाङा बुङो दा बिजेपिजों गाज्रि जायोबा बुङो जोंनो नांगौ बायदि फैसा हराखै होननानै जे बेवहाय 12% मानसि थायो आसामनि नैबे बिटिसिआव 32 लाख बे 12% मानसि जि थायो आसामनि बाजेटआ जेला 12,000 कोटि जायो अब्ला बेवहाय जोंनो बेसेबां हरनांगौ 1200 कोटि हरनांगौ किन्तु मोनो 400 कोटि मोनो 500 कोटि बे खोथाखौबो लिगेलि बिसोरो डिबेट खालामनो हाया मोनसे आर्गुमेन्ट खालामनो हाया मानो लाबनाय फैसाफोरखौ मोजाङै बाहायाखै इउटिलाइजेसन सार्टिफिकेट हरनो हायाखै फैसाखौ मन'जोबदों अफिसारफ्रा मिथिगो पलिटिशियानफ्रा मिथिगो ओंखायनो सिखावनि सालाया गुसुं बुंनो हायाखै बिसोरो दा बेनि थाखाय दायखौ जोंनियाव जाबसिन हरो नैबे 280 आर्टिकल जि एमेन्डमेन्ट जानांगौ बिनि थाखाय नर्थ इस्टनि जेसेबां 6 शिड्युल दङ बिसोरखौ लानानै बोसोरब्रै सिगांनिफ्राय जों एडभकेसि खालामनानै सेमिनार गागासिनो दङ जाहाथे डाइरेक्ट फान्डिंखौ मोननो हायो बे बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट दा दिनै रायजोखौ जुदि 10 बोसोर नेबावनो गोनां जायोबा 5 बोसोर नेबावनो गोनां जायोबा नैबे जिनिसखौ लाथ'नानै आरो एनडिबिनि मुभमेन्टआ थेर बेथेर जालांनानै जोबस्लायस्लाय एनडिबिनि मुभमेन्टखौबो जोङो जोंनि हारिनिनो मोनसे सोमावसारनाय होनानै मोनसे रिकगनाइसन होनानै सन्मान होनानै अनारेबल मोनसे सलुसननि गेजेरजों लाबोनानै मान सन्माननि गेजेरजों बिखौ दिनै एकर्ड मोनसे खालामनायाव मा एसेबां एलार्जि जादों हाग्रायाव थानाय सानैसोया दाउ अमा बायदि होसो होसो गावथार जानांगौमोन आरो दिनै बिसोर न'आव फैनायखौ मोजां मोनाखै बिसोरो अपारेशनाथ' सोलिगासिनो दङमोन एट एनि ममेन्ट
अपारेशना आरो मोनसे सिरियास महर लागोमोन गाबोन सेंग्राफोरखौ गावथारजोबगौमोन बिनि उनाव मा जागोन दा जिनिस मोनसेखौ बिसोरो गुबुन लाइनथि नायाखै बिसोरो आरो मोनसेया जाहैबाय मा मोनसे ससाइटिया जुदि बिराद गोबाव मोनसे बेबायदि अबस्थायाव थायोबा माने आनसार्टेनिटि गाबोन मा जागोन समफोर मा जागोन ससाइटियाव मोनसे बिराद गिदिर भेकाम फैयो आरो बेखौनो साननानै बिएससि एकर्डखौ खालामदोंमोन साननैसो लाथ'नानै जिरायनानै दावगालायगोन बिनि उनाव दावगालायबाय बिटिसि एकर्ड मोनबाय बिटिसि एकर्डनिफ्राय आरो साननैसो जिरायलायबाय 2010 आव जों जागायबाय 2010 निफ्राय 20 आव मोनसे एकर्ड जाबाय नेक्स्ट जोंहा मा दङ गावनो हाग्रामा महिलारिया सावरायग्राखौ बरायदों एकर्डआनो थिग नङाबा मानो बरायखो एकर्ड खालामग्राखौलाय आरो बिथांमोनखौ आइबिनि अफिसारफ्रा होम डिपार्टमेन्टनि अफिसारफ्रा एकर्ड खालामनायनि सिगाङाव खनले खनले रायलायदों बिथांमोनजों दिनै जेबो मिथिया होनदों रायलायदों बिसोरजों आं मिथिगौ जेटा ट्राइबाटेड टक जायो दिल्लीयाव माने केरल नार्जारी रबिनसन मोसाहारिमोनखौ थिनहरदों बिटिसिनि अफिसारफोरखौ हाग्रामा महिलारिमोना जोंनि प्रेजेन्सआवनो बिसोर जनानै नायगासिनो दङ गासैखौबो आरो जेला मिथिबाय एकर्ड मोनसे जानो थांगासिनो दङ अब्लासो हाखु दाखु खारलांनानै बिसोरो एकर्डा जानाङा एकर्डा जानाङा एकर्डा जानाङा बिराद एकर्डखौ जानोनो होआमोन अके एकर्डा जानाङा मा खालामनांगौ बेखौबोथ' बुं नोङो राजनिति खालामनायाव बिराद बिजि जाबाय खिन्थु एकर्डा जानाङा मानो जानाङा आरो दिनै बर' कसारी काउन्सिलनि बिला फैखाबायमोन नैबे एसेम्ब्लियाव खालि मोनसेल' जिनिसनि थाखाय फैयाखै जेला बर' कसारी काउन्सिला बिथांमोना लिरदोंमोन बिटिसिनि बिटिएडिनि बाहेराव बर' कसारी काउन्सिल जागोन आरो बेखौ जोंनि गोदो गोदायनिफ्रायनो जि मोनसे डिसिसन दंखायोमोन सानजानि सिमा बारायनाय बै शब्दखौ जेला लिरनो होबाय कि सनितपुर आरो बिश्वनाथआ बर' कसारीनिफ्राय बाहेराव थानांगौ होननानै लोगो लोगो चन्दना बुंबायनो कि बेखौ जों बारहोआ आं गैया बेवहाय बिथांमोननि लिडारफ्रानो खोन्थाहरनाय बाथ्रा आरो जों उनाव गभर्नमेन्टनिफ्राय कुवेरि खालामना मोनजोब्बाय चन्दना माने चेलेन्ज खालामदों बे बिलखौ बारहोआ आं होननानै मा लस दङमोन बेहा आरो बे गामिखिनिखौ सोनायाव हाग्रामाया मा लस दङ चन्दना मा लस दङ बिसोरबोथ' सिलाय लानानैनो बे आन्दलनखौ खालामदोंमोन आरो दिनै जोङो गभर्नमेन्टखौ बाध्य खालामनानै नैबे एकर्डआव बे गामिखिनिखौ सोनो हानाय परिबेस फैबाय दिनै बेवहाय उल्था गसंबाय ओंखायनो आं बुंदों जे बे ब्लेक चेप्टार नैबे जि एसेम्ब्लिया जोंनि थाखाय मोनसे ब्लेक चेप्टार नैबे मोनसेया खिन्थु मोजां मोनसेया जाहैबाय मा डाइरेक्टरेटखौ जों मोनबाय लोगोसे बे एसेम्ब्लियावनो बुंबाय जोंनि एरियानि कलेजफोरखौ निट बेस माने गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामजोबसिगोन आरो बिखौनो थांनाय नैबे 10 बोसोराव जोंनि मास्टारफ्रा प्रफेसारफ्रा फाइल लायै लायै बिनि न'आव थांलाय बिनि न'आव थांलाय बिनि न'आव थांलाय दिनैनो खाम्फानि न'आव दिनैनो शिबनि न'आव मालाबा लोगो हमहोआ मालाबा लोगो हमहोयो मालाबा मोजां रायलाया मालाबा जागोन दिनै एमपिनि न'आव थाङो जाया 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 जोंखौथ' जोंनि खाथियाव बारा फैखायामोन मानोना जोंथ' स्टुडेन्ट इउनियनसो बिसिनि खाथियाव थाङो जायफोर मावनो हाग्रा रावबो मावनो हायाखिसै आरो बिनिखायनो बेखौ एकर्डआव सोनाय जादों बे एकर्डआव सोनाय जादों एकर्डआव सोनाय लोगो लोगो दिनै जुदि बिथांमोना सिदा आखाइजों मावाबा गाबोन जों सुप्रिम कर्ट खालामनाबाबो मावहोगोन बेयाव लामा दङ बे एकर्डआव आरो बेयाव चिफ मिनिस्टारनि सिगनेचार दङ बेवहाय अफिसारफोरनि सिगनेचार दङ बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामथारनांगोन ओंखायनो दाख्लै हम मिनिस्टारखौ आं थांनानै बुंदों जि एकर्डखौ नोंथांमोना गावनि गोसोजों लुबैनानै खालामबाय बे एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामगोन ना खालामा होनना सोंहैदों आङो अब्ला हम मिनिस्टारा बुंदों बिफोर एसेम्ब्लि इलेक्शन जेसेबां क्लज दङ इमप्लिमेन्ट जानांगौ जों दायित्व लागोन होननानै हम मिनिस्टारा बुंदों स्वयं इन्डियानि आरो बिनि थाखाय दिनै एसेबां माने ओरै बुंनोथ' दरखार गैया मा लाब मोनगोन इखो आंखौ 1000 बार राय बेजों जुदि सोरहाबा लाब जायोबा खिन्थु आंखौ 1000 बार रायनानै नोंहा जुदि लाबानो जायाबा माने आं माने नोंहा रायनानै माथो खामानि मोननो नोङो दा नैबे जिनिसा मा जागोन टटेल हारिनि माने प्रब्लेमखौसो मालायनि सिगाङाव देखायनाय जायो दा बेखौ लासै फोजोबबोनांगौ मोनसे सेप्टार थांबाय जोंहा बै बिएससिया मोनसे सेप्टारमोन दिनै भलेन्टियार फर्सआ फैदों आंनियाव बयबो ज्राव-ज्रावनो 800,000 दङ जोंनियाव 800 दङ बिथांमोना फैनानै बुंदों आंनि फिसालाखौ फरायनो हायाखिसै फिसाजोखौ फरायनो हायाखिसै बिटिसिआव जेबो मोनाखिसै खनसेनि थाखाय नों नायथारनांगोन होननानै माने भलेन्टियार फर्स बै 87नि आं बुंदों जोंनि सरकार फैयोबा नोंथांमोनखौ जों नायगोन आरो मोजाङैनो नायगोन गावनि आथिङाव गसंनो हानाय खालामगोन बे आंनि ग्यारेन्टि होनना बुंदों 800टा फेमिलिखौ नायनाया बारा गिदिर खोथा नङा हायो बेखौ नायनो गोसोबा नैबे 17 बोसोराव बिसोरखौ जों नायनो हासिगौमोन दानि बुंदों जे भेन्सार स्कुल जानानै मानसिफ्रा बिराद रिटायार जाबाय आंनियाव फैदों भेन्सार आं बुंदों जायफोर रिटायार जाबाय थांनाय 5 इयार्सआव बिसोरनोबो जों होगोन 1 लाख करि थाखा लास्ट 5 इयार्सआव
मानोना बिसोरबो जोंनि थाखाय हारिनि थाखायनो खामानि मावदों आरो बिनि थाखाय बिराद बुरजा फैसा नाङा नङा 1 लाख थाखा जुदि होयोबा बिनो बेसेरा बेयो रिटायार जाबाय एटलिस्ट साननैसोनि थाखायबाबो हां लानानै मोजाङै माने खामानि मावनो हागोन दा नैफोरबायदि आसनिफोरखौ दा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कमिटि दागोन कमिटियाव दुलाराय बर' फरायसा आफाद थाफागोन दा बिथांमोना रायलायगोन कमिटियाव गासैबो बे निट बेस सोदोबखौ मानो बाहायनो गोनां जादों आसामाव अलरेडि बिराद आयेन दंखायो 2017 नि सिगांनि जानांगौ 2011 नि सिगांनि जानांगौ बे आयेनफोरखौ नायोबा जोंनि स्कुलफ्रा मोना माबा नङा माबा क्राइटेरियाव फेल जायो सोरहाबा डाइस कड गैया सोरहाबा पास पार्सेन्टेजआ गैया माबा गैया ओंखायनो बेवहाय मोनसे सोदोब सोदों कि निट बेस आरो निट बेस माने निटआथ' नांखागोन नाखा आरो निट बेसखौ नायोबाथ' जोंनो आरो 20टा कलेज नांबावगौ जोंनो साइन्स कलेज आर्ट्स कलेज जोंनि एरियायाव स' जोङो निट बेस प्रभिन्सियेलाइजेसनखौ खनसे बारहोनायनि उनाव 6 मासनि गेजेराव एनादार जोंनि प्रजेक्टआ जागोन कि निट बेसाव जोंनो आरोबाव 20टा कलेज नांबावगौ जोंनो आरोबाव साइन्स माने डिग्री कलेज साइन्स आर्ट्स जेबो थागोन अब्लासो जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो मानसि ओंखारगोन नङाबा मालायनिफ्रायसो फैना फरायजोबगोन दा बे मोनसे प्रपार प्लेनिंबो खालामनाय जादों आरो नैबे गामि दानखानाय सोनायखौ आं दिनैबो बुङा गाबोनबो बुङा जेब्लासिम जाया अब्लासिम बुङा माने बेवहाय जोंहा मोनसे बिराद गिदिर थांखि दङ बिराद गिदिर थांखि दङ आरो दिनै जोङो आन्दायनानै जौ लोंनानै बे सुक्तिखौ खालामाखै बिराद मेलेमखौ बोखाव बोखाव सिरियासलि सिन्था खालामै खालामै सोदोब बेयाव शब्द बाक्यफोरखौ नायनानै नैबे एकर्डखौ खालामदों बे एकर्डआव सोरबाया बेबायदि नायदोंबा जेबो नुनाय नङा खिन्थु उल्थानिफ्राय नायोबा दिनै गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंदों बेसेबां ब्रेन बाहायनानै एकर्डखौ खालामदों खिन्थु होननानै बेवहाय दाख्लै बेवहाय हारसाफ्रा बुंदों हा हुनि सोदोब लाखियाखै खिन्थु बिटिसि एकर्डआव जि थाबाय बिखौ बेयाव नैयाव आरोबाव प्रेसार माने मा होनो एन्डर्स खालामनानै एसे सिस्टेमेटिकेलि बे बाथ्राफोरखौ बुंनाय जादों जोङो बेखौ कनस्टिटिउसनेल एक्सपार्टफोरजों रायलायदों बबेखौ बोरै खालामनो बबेखा बे सिइअखौ बुंबाय थादों दा बिसोरो सिइअ मानो अफिसारा सिइअ जानांगोन जे सिइअ जानाङा अफिसारा बियो प्रिन्सिपाल सेक्रेटारियानो जानांगोन खिन्थु सिगांनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सोरबा माने सेक्रेटारि रेंकनि गाहाय रेंकनिफोरखौ हरना दोनहरोमोन जायनि सायाव आरोबाव 3 4 अफिसार थाबावो जायनि सायाव बे 3 4 अफिसारखौ बियो बुंनानै मानायनानै फाइल मोनसे मुभ खालामनो हाया सिबाथ' थांखाया मेजर फाइलखौ लानानै सिबानो थांनांगौमोन बे स्टेट नङाथ' बे काउन्सिलसो स्टेटनिया चिफ सेक्रेटारि थांगोन सोरबा थांगोन जोंनियाथ' सिबाबो थांनांगोन ना इएमजिएमआबो थांनांगोन ना फाइल लायै लायै खामानिखौ मावनोबा बिसोर थैनोबो थाङा दा बिनिखायनो मोनसेबो जाया दा नंखायनो जों सानबाय मा कि इयो आलादा रायजो नङाबाबो बेवहाय जाहाथे बिनि जे स्टेटास बेयो गोजौ जायो ओंखायनो जोङो गभर्नमेन्टखौ मानायबाय कि जेरैखि जाया जोंनि जाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनना नाम होदो दायो बियो आसामनि एडिशनेल चिफ सेक्रेटारि रेंकनि जानांगोन खिन्थु एडिशनेल चिफ सेक्रेटारि सासेखौथ' नों बेवहाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि होनफैनो हाया नङा आरो फारसेथिं एडिशनेल चिफ सेक्रेटारि होननाय पस्टआ जोंनियाव थानाय नङा मानोना जोंहा आलादा रायजो नङा फारसेथिं जोंनियाव सीएम गैया दा सीएम गैयाबा जोंनियाव माने प्रिन्सिपाल मा होनो चिफ सेक्रेटारि थानो हाया बेवहाय दा बिखौ माखासे बेवहाय लिगेल टार्म माबा टार्म बेफोरखौ नायजोबनानै थिग खालामनाय जाबाय अके दिल्लीनि अफिसारा बुंबाय जे जोंनो एग्रिखौनो खालामखाबाय जे नोंसोरनो सासे एडिशनेल चिफ सेक्रेटारि होनाय जासिगोन आरोबाव जों बुंबाय आईजीपी जों जाया जोंनि ल' एन्ड अर्डार सिटुएसनखौ नायनो जोङो आरोबाव बेयावबो बुंबाय जोंनो एडीजीपी सासे नांगो एडिशनेल डीजीपी सासे नांगो माने जों नायबाय कि सब जोबजोबखाना थानाय आरो उनाव जास्ट लिरना लाबानो जाबाय बै लेभेलाव लांनानै जिनिसफोरखौ खालामदोंमोन दिल्लीयावथ' मानायजोब्बाय जोङो खिन्थु जेला नै बिसोरो हेंथा हेंथि खालामबाय बिपिएफआ अब्ला आसामनि अफिसारफोरा स्कप लाबाय अब्ला बिथांमोना बुंबाय जे जोंहा माने एडिशनेल चिफ सेक्रेटारिया जोंनियाव सर्टेज दोङो नोंसोरनो हरबा कार्बि आंलंआव बिगोन कार्बि आंलं हरबा डिमा हासाव बिगोन गोबां माने बिसोर मा नैबे माबाखौ लागायनो चान्स मोनबाय माने जुक्तिफोरखौ उनाव थाङै थुङै एकर्डआ बेबायदि जादों दा नंखायनो जों बुंदोंमोन मा एडिशनेल चिफ सेक्रेटारिखौ जों मा बुंनो अब्ला मोनसे मोजां टार्म नागिरदो मा टार्म होनो जोङो हेड एडमिनिस्ट्रेशन अफिसार होनो ना मा होनो होननायावनो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार होननाया फैदों बे चिफ एक्जिकिउटिभ अफिसार एक्जिकिउटिभनि गेजेराव बे चिफ होननानै बे टार्मखौ लाबोदोंमोन उनावथ' एडिशनेल चिफ सेक्रेटारि होआखिसै बिखौ बिथांमोना बोखाराखिसै दा बे जानानै थाबाय आरो जोंबो लाखिबाय कारना जाबाय मा गाबोन सरकाराव जिरायनायनि उनाव जोङो गभर्नमेन्टनो फार्स्ट प्रप'जेल हरगोन कि जोंनो प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो सासे एडिशनेल चिफ सेक्रेटारि हर होननानै जाहाथे लेभेला बेयाव थांना थाहैफिनो खुनु मोनसे जिनिस कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा गभर्नरनि हाउस बिदोंमोन जोङो बेबो दङ लास्टसिम दङ
लास्टसिम गभर्नर भवन मोनसे होनो होननानै जोङो टकआव लांबाय थादों जोबजासे एनडिपि प्रग्रेसिभ आरो जोङो एबसुनिफ्राय बै समाव लास्ट मुहूर्तआव बेबायदि क्रिटिकेल लगायनानै बिथांमोना बुंबाय जे गभर्नर हाउसखौ होनो हाया जों बुंबाय अब्लालाय गभर्नरनो जिरायहैनो थाखाय गेस्ट हाउसबाबो माने गभर्नर राजभवन लेभेलनि मोनसे बानायनानै हो जेरावनोखि गभर्नरा जिरायहैगोन जोंनियाव दा बे जिनिसफोरा बिराद क्रिटिकेल खालामदों लास्ट मुहूर्तआव नङाबा बे मोननै मोनथाम जिनिसा फैबावोमोन दिनै नोंथांमोना इंगितखौ नुदोंना आसामाव स्टाफ माने कलेज थायो स्टेटफ्राव स्टाफ कलेज जोंनियाव काउन्सिलावनो स्टाफ कलेज दङ दायो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बेखौ मा इंगित बुंदों बियो जोङो माने बड'लेण्ड सिभिल सार्भिसखौबो हमथाबबाय थादोंमोन लास्ट मुहूर्तआव होगोमोनबो ओरैबायदि गुन्दुगुल हुलुस थुलुस लागायना होबाय बिपिएफनिफ्राय एकर्ड जानाङा एकर्ड जानाङा एकर्ड जानाङा एकर्ड जानाङा उल्थां फाल्थां जाजोब्बाय गासैबो ओरैबायदि चिरेन बर'आथ' खनसे दिल्लीयाव थांलाय खनसे गुवाहाटीयाव फैलाय हाग्रामाया लिंहरो एकर्ड खालामनांला फैदो नोङो होननानै आरो गुवाहाटीयाव फैना बुंबाय आं जेबोखौनो मिथिया आरो बिरलांलायनानै ओजों जोंखौ लोगो हमलायबाय मा दोङो बुं एकर्डखौ खालामनि ओरै थांलाय ओरै फैलाय एक्सुवेलि थांखि गैयानो मार जिनिसा दा जों थांखि दोङो नालाय दोरोदाखै 20 दिनालागै गान्धी पिस फाउन्डेसनाव एसि गैया मा गैया बे रुमाव जोङो उन्दुनानै खामानि मावदों जोंहा मोनसे एकर्ड जानांगोन आरो आं दिनै बुंनो सानो कि बर' जाथियाव नैबे जे एकर्ड बियो एनडिपिनि थाखाय मोनसे प्रेजेन्ट नैबे एकर्डआ सोरबाया बुंनो लुबैना लुबैया आं मिथिया दा एबसुआ बुंदों जे एबसुआ बेयाव साइन होनाङामोन होनांगौमोन एबसुआ साइन होआबाबो जेबो गैयामोन बे मोनसे डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन खिन्थु इन्डियायाव मोनसे ट्रेन्ड दङ मा जायफोर सिलाय हमनानै आन्दलन खालामग्रा बिसोरखौ ल' एन्ड अर्डारनि मोनसे जेंना होननाल' नायो जोंनि गोबां मानसियाबो मिथिया इन्डियानि इन्टेलेक्सुयेलफोरा इन्डियानि टप लेभेलनि बिउरोक्रेटफोरा बे खोथाफोरखौ रायलायो जेरावनोखि आंबो सासे एकदम जुनियर मानसिबाबो लेखा फरायनाया खमबाबो लास्ट 7 इयार्सआव इन्डियानि सिकिउरिटि मेटारखौ लानानै जेफोर सेमिनार जायो बेयाव एखमबा आंखौबो लिंहरफादों आरो आंबो बेवहाय मोनसे लबि खालामनानै हाबदों जेरावनोखि आङो एसे बुजिनो हायो जे इन्डियाया बोरै सोलियो नङाबा जोंखौ नायग्रा गैया ना जोंहा दिल्लीयाव आइएस अफिसार दङ ना एमपि दङ ना मा जोंहा मन्त्रि दङ ना सोर दङ रावबो गैया जि साफा सानै थायो बेबो गावनि जायगायावनो बेस्थ कारन गावनि जायगायाव गिदिर गिदिर खोथा बुङो ओजों नेशनेल इन्टारनेशनेल सेमिनार कन्स्टिटिउसनेल मेटारफोरखौ डिबेट खालामनो हाया बेफोराव हाबनो हाया दा नैबे जिनिसफ्रा मोनसे भेकाम जानानै दङमोन आरो बेवहाय आं बिराद मोजाङैनो बुजिदों जे दिनै जे एनएसिआरनि एकर्ड जायाखै मणिपुरनि माने 28टा 29टा उग्रपन्थी संगठनजों एकर्ड जायाखै 1 लाख केदार थानायनि उनावबो माओवादीफोरजों जेबोआनो जायाखै बै जिनिसफोरखौ आं बेवहाय नुनानै बुजिजोबदों कि जेसेबां गिदिर अस्त्र लाग्रा संगठन जा बेखौ ल' एन्ड अर्डार मोनसे सिचुएसन होननाल' नायो बे आदिबासि माबा माबि फिसा फिसा संगठनफोरखौथ' माला सिजफायार खालामनाय सोर बहा दङ हिसाबानो गैया खैथा दङ आनलानो माबानो आपानो केल'नो हेननो खुनु हिसाबानो गैया गभर्नमेन्टनियाव बिसोरो बेसराफोरा नेगासिनो दङ जोंहाबो सिजफायार गाबोन जागोन समफोर जागोन दा आंनोसो मेम'रेन्डाम होफैगासिनो दङ सार जोंनिखौबो रायज्लायना हो जोंनि स्टेफेनखौ बिना हो जोंनि केसफोरखौल' उइद्र' खालामनानै होदो जों होमबानो गारनोसै दा नैबे अबस्थाया बिदि जागासिनो दङ बे देशआ बिराद गिदिर देश आरो बैयाव जिरायग्राफ्रा जोंनि आइ आफा नङा सासे आइ आफा नङै मानसिखौ नोंनि खामानि मावहोनाया एसेबां गोरलै नङा दा बे खामानिफ्रा जोंनि बे एमपिफोरनिमोन एमएलएफोरनिमोन मन्त्रिफोरनिमोन जायफोर पलिटिक्सआव बिराद माने गोजौआव थांबाय मिथिजोब्बाय बिसोरनिमोन खिन्थु बिथांमोना दिनै मा खालामबाय टटेलि बे एजेन्डानिफ्राय गोजानाव थानानै आरोबाव गुबुन एजेन्डायाव खामानि मावग्रा मानसिफोरखौसो फुंनि मोनानि टारगेट खालामनो हमबाय बेबायदिबा हारियाव गाबोन सोर रिभलिउसनारि ओंखारनो सोर लिडार ओंखारनो गाबोन सोरबाथ' गाबोन ओंखारफिननांगोन सासे खिन्थु दिनै नोङो जुदि खास्रि बिस्रि मोनसे खामानि मावनायनि उनाव बेखौ एनकारेज खालामनो गारनानै नोङो 100% जुदि डिसकारेज खालामोबा बोरै जागोन दा दिनै बुंग्राफ्रा दिनै बुंदों आं जों रायजो बिफिनगोन मा बिफिनगोन ओंखारलाय लामायाव नायनि सोर सोर हायो गावसोरनि गथ' गथायफोरखौ फरायहोजोब्बाय गावसोरा जेबो गैला जिबनाव चेलेन्ज जेरैखि जाया सोलिलांसिगोन बै समाव आरो आरामसे जिरायनानै बुंगासिनो दङ बे मावनाङामोन बे मावनाङामोन फैलाय नों मावफै नायनि नों मावनायल'जों जानाय नङा दिनै ससियेल मिडिया फैबाय बाथ्रा फंसे बुंबा हाजार लाख मानसिफ्रा नायगोन ओरै जागोन गोबां मानसिया जिहेतु सिरियासलि साना नाथाय बिनि इम्पेक्ट बिनि कनसिकुवेन्सेसखौ नायनांगोन दिनै जोंनि आखायाव मानसि दङमोन
आन्दलन खालामनो आरो बोसोरबा खालामबावनो हायोमोन खारन जोंनि नैबे आन्दलनाव मानसि थैयाखै जेल जानाङाखै मोनसे नर्मेल सिचुएसनाव जों लाबोबाय थादों कि प्रेसारखौ डेम'क्रेटिकेलि होनांगौ होननानै आन्दलनखौ आरो खालामबावनो हायोमोन स्टेमिनाया जोबाखै किन्तु नैबे मोनसे ओरैबायदि सिचुएसन फैगासिनो दङ जाय सिचुएसनाव जोङो बेखौ हारभेस्ट खालामनांगौ बेखौ जेरैखि जाया लाथारनांगौ जोङो नैबे जिनिसखौ